Basement. Jadi nih, मैसो बेदर लायनांगौ मैसो बेदर अब्लाफोर सोरनो kita नांगोन सोरनो नांगौ मैसो बेदर लायनांगौ दिनै जों बाथौजोंनि लाइक खालामनो जों गोबां मिस्टार कमिसनफोर दङ जों लोगोसे सानसेलायगासिनो दङ बिमा सानसेलाय खालामनो लाइक खालामनो आरो जोङो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ अभी मजा आएगा ना भिड़ो थांबाय थादों नायलांबाय थादों जोंनि जायगाखौ नायलांदों लोगोसे जोंनि सिनारि जोंनि जायगाफोरा जायगा थुलागासिनो Lago. ससेबावबो मोनहैसिगोन जोङो आरो ससेबाव बारा गोजान गैला जोंनि जायगाया नैबे सेंमारि जायगा मोनहैसिगोन बारा गोजान गैला जेराव मैसो लांदों बे जायगायाव जों सहैसिगोन नायलांबाय थादों लोगोफोर फैनाय आरो संना जानायखौ दिनै नायलांदों आरो हाजासे शेयार खालामनानै हो लाइक खालाम साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब एबा लाइक जुदि खालामोब्लासो आंबो सासे बर' फिसा हिसाबै नोंथांमोननि गोहो बोलोनि गेजेरजों इउटुब चेनेलाव फैनो हागोन आरो गोदान गोदान भिडिअखौ आंबो मोजाङै लाबोनो हायो नोंथांमोननि गोहो बोलोजोंनो स' नायलांबाय था जोंनि जायगाफोरखौबो एसे एसे नायलांबाय थादों देखायलांदों जोङो एसे आरो मोजाङै लाबोनो हायो आंबो बे नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों एबा लाइक खालामनायनि गेजेरजोंनो खालामना हो हाजासे सलाबायनानै हो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलाव थुनानै हो जौगालांनो हायो ना हाया जोङो अब्ला नायलां बयलार फार्मबो नुदों नहीं Hello logover, जों सफैसिगोन जोंनि जायगाया
सफैबाय गलायमारि लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय बावगारनाङा लाइक खालामना हो एसेब्लाबो जादों जायाखैब्लाबो एसे लाइक खालाम आरो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामनानै हो हाजासे लोगोफोरखौ फोरमायना हो जोङो माने नोंथांमोननि गोहो बोलोजों माने आंबो एसे जौगालांनो हायो आरो गोदान गोदान मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो नोंथांमोननि गेजेरजोंनो हेलौ लोगोफोर नायलांबाय थादो आं लाबाय मैसो मासेनि बिगुर नै आरो लोगोसे जोंहा आदामोनखौबो नायलांदो मासेनो लाखाबाय बेयाव लादों 500 रां जों जाबाय आरो नायलांबाय थादो जोंनि एवना जानायखौ एसे माबायदि एवना जायो बे आरो नायनानै माबायदि नाङो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव अभी मजा आएगा ना भिड़ो मोजां भितराव मा दाम होदों आदा मोजां भितरखौ मा दाम होदों 250 बरियानिया जोंनियाव मैसो बेदरनि दामानो 250ल'सो खम दामावनो मोनदों जों लाबाय जोङो बेखौबो एक्सट्रा आलादा आलादा रोखोमनि जोङो एवनानै जानोसै जों दिनै लोगोफोरा नायलांबाय थादों